So welcome back in our Girly channel. So दिनै जोङो आगोलनि बायदिनो दिनै जों नै चैप्टारनि भिडिअनि गेजेरजों जोङो 11.1 नि 3 नाम्बारखौ खालामसै. So नोंथांमोना जुदि आगोलनि भिडिअखौ नायाखैब्ला नायनानै ला जुदि नायालासिनो दैखौ डाइरेक्टलि नायबा एसे मा होनदों बुजिनायाव उसुबिदा मोननोबो हानाय. So नोंथांमोनखौ आं रिकमेन्ड खालामो जे जुदि जाय सोरदों आगोलनि भिडिअखौ नायाखै फार्स्टलि बेफोर भिडिअखौ नायनानै ला नैनि आगोलनि भिडिअफोरखौ. So फै जागायजेनसै आरो गिबि गिबियावनो आं मोनसे बुंनो थांदों जे नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलखौ बारै जोंनि भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम जेसेबां हायो शेयार खालाम आरो लोगोफोरनोबो शेयार खालामज्लाय आरो बेनि उनाव दा मा खालामो जों दा स्टार्ट खालामजेनसै लोगोफोर. दा मा दं कुइसना दङ 3 नाम्बारखौ सावरायगोन दिनै जोङो 3 नाम्बार मा दङ 5 सेन्टिमिटार आरो 6 सेन्टिमिटार आरो 7 सेन्टिमिटार आखान्थि मोनसे आखान्थि थाम आखि आरो बेनि उनाव मा खालामनांगौ जोङो सेथि आखान्थि थामनि मोखांसे आखान्थिफोरनि 7/5 आखान्थिनि गुबुन मोनसे महरसे आखान्थि थाम आखि. दा बेनिखायनो जों मा खालामनांगौ मियानि बायदिनो आरो आगोलनि भिडिअ बायदिनो 7 सेन्टिमिटार 6 सेन्टिमिटार आरो 5 सेन्टिमिटारनि आखान्थि थाम मोनसे आखिग्रो. फार्स्टआव मानि लाग्रो फार्स्ट डिस्टेन्सखौ बेसेबां लाग्रो जोङो बेसेबां लानांगोन 7 सेन्टिमिटार लाग्रो फार्स्ट डिस्टेन्सखौ. दा जों 7 सेन्टिमिटार लानोसै लोगोफोर नैबे बेनिफ्राय दा 7 लानोसै मोजाङै नायना ला लोगोफोर. बेनिफ्राय नैखिना बे जायगा जोंना नैसिम बे जायगा 7 सेन्टिमिटार. बेनि उनाव मा खालामनांगोन 4 आरो 5 आरो 6 लानो होदो बोरला बोनसै. नैनिफ्राय बोरला बोनसै बोरला बोबा बेसेबां जागोन नैबे बे सेन्टिमिटारनि बोरला 5 सेन्टिमिटारनि बिनिफ्राय थिग बिदिनो 6 सेन्टिमिटारनि बोरला आखिलाय एबार नैबे जाबाय बे सेन्टिमिटारनि बोरला नैबे 6 सेन्टिमिटारनि बोरला मानिफ्राय आखिनांगोन नैनिफ्राय आखि नैनिफ्राय नैबे बेसेबां 6. दा बेनिफ्राय बेखौ जइन खालामदो लोगोफोर नैखौ जइन खालामदो बेनिफ्राय स्किप खालामालासिनो गासै भिडिअखौ नाय लोगोफोर होमबानो मोजाङै बुजिगोन. स' नैखिनाखौ दा जइन खालामसै नैसो मोननैखौ दा नैखौ जइन खालामबाय. दा नैबे जइन खालामबा नैबे बेसेबां मोननांगोन नैबे जोंना 6 मोननांगोन नैया लोगोफोर मोनबाय 6 आरो नैबे बेसेबां मोननांगोन नै मोननांगोन 5 नैया लोगोफोर 5 जों बेसेबां मोनखो 5 मोनबाय. एबार नैबेथ' 7 खा. दा बिनिफ्राय जायखिजाया मोनसे खना लानानै नैयाव बोदो मोनसे लोगोफोर नैयाव दा नैबायदि बोबाय जोङो जायखिजाया खना ला. बिनि उनाव जोङो बेसेबां दानि बायदि जोंना दानिना 2/3 मोन नैबे बेसेबां बाहागो होदों बेसेबां 7/5 नाय नैयाव दा बाहागोखौ माबोरै खालामगोन दा बेयाव बाहागो खालामगोन बे बाहागोखौ माबोरै लागोन जोंनिया नैयाव दा मा मोनसेया गेदेर बिसिनिखौ नाय दा सानिया साखौबो लानो हागोन सिखौबो लानो हागोन बाट जोङो माखौ लागोन जोङो गेदेर मोनसेखौ बे सायावनो थाथों एबा सिङावनो थाथों जेबो प्रब्लेम गैया जास्ट जोङो मा मोनसेया गेदेर अनजिमा बेखौ नागिर. दा 7आ गेदेर दा होमबा खैथा बाहागो खालामनांगोन जों दा नैयाव 7था बाहागो खालामनांगोन. होमबा आं 7था बाहागो खालामनानैसो कलमदों एसे सिनाय मोननाय हिसाबै 7था बाहागो खालामसै समान डिस्टेन्स लानांगोन नैयाव 1 2 3 4 5 6 7 7था बाहागो खालामबाय. दा इथिं खालामनांला खैथा 1 2 3 4 5 6 7 माने 7आ गिदिर दङ नालाय. बिनिफ्राय जों दा नैयाव दा दा नैनिफ्राय 7 जों जइन खालामगोन ना नैनिफ्राय 2 जइन खालामगोन दा बेखौ नायनांगोन एबार गाहायाव मा दं गाहायाव जुदि 10 दं बेजों जइन खालाम गाहायाव मा दं 5 दं. दा होमबा मा खालामगोन 1 2 3 4 5 नै 5 जों मा खालामनांगोन जोङो 1 2 3 4 5 होमबा नै 5 जों मा खालामनांगोन नैजों इखौ दा जोङो जइन खालामदो नैदों मा खालामखो आं नैखौ दा मा खालामखो आङो नैबायदि मा खालामखो जइन खालामबाय. ओमफ्राय नेक्स्ट स्टेपआ जाबाय नै 7निफ्राय नै गोजौ जि दङ बेनिफ्राय नैनि मोनसे मा खालाखि जोङो मा होनदों लिग मोनसे आखि. दा लिग आखिनोसै लोगोफोर नैनिफ्राय लिग आखिनि कारणे मा खालामनांगोन नैनिफ्राय लानानै जायखिजाया मोनसे लादो डिस्टेन्स लानानै नैयाव ओरै होदो नैखौ होबाय लोगोफोर. बिनि उनाव एबार नैखौ लानानै नैखौ लादो एबार नैयाव लानानै थिग बिदिनो नैबायदि खालामनानै बेबायदि ओरै होदो नुदोंना लोगोफोर. नेक्स्टआव मा खालाम नेक्स्टआव नैखौ नैनिफ्राय नैस्नि माने लिग आखिनायखौथ' नेक्स्ट सिगांनि कुइसनाव जों सोलोंखाबाय नैस्नि लानानै माने नैजों समान लानानै नैनिफ्राय नैयाव जिउ दानदों बेयाव होनानै नैखौ ओरै बोदो एबार. दा बिनिफ्राय जों मा खालामदो नैथिं मोनसे आस बोदों बेनो जाबाय नै मोनसे हांखोनि नैबे जाबाय मा लिग. दा जों नैयाव लिग बोदों दा नैबे जाबाय जोंना मा लिग. बिनिफ्राय नैखौ एक्सटेन्ड खालामना हो माने बारायना हो नैखौ नैयालासे बारायदो. दा नैयाव मा सौदाव फैबाय नैयाव दा नैनि जाबाय नैबे मा जाखो लिग जाबाय. दा नैनिफ्राय नै बिन्दोनिफ्राय नैथिं मोनसे बोदो नैनि लिग बायदि दा बिनि लिग बायदि दानि बायदिनो माबोरै खालामदोंमोन जोङो
नैनिफ्राय माबोरै खालामग्रो फार्स्ट दे नैनिफ्राय ओरै लाग्रो बेनिफ्राय नैनिफ्राय जि ओरैबायदि लाग्रो नैबायदि बिनिफ्राय नैखौ जुखिलाय नैनिफ्राय नैखौ जुखिलाय बेसेबां डिसटेन्स जायो नोंसिनि लाबायना लानानै नैनिफ्राय दा नैखौ खालामलायदो बेनिफ्राय इसनि लानानै नैखौबो इसनि होबाय दा नेक्स्टआव जाबाय नैदों दा नैदों मा खालामदो जोङो नैनि लिक बायदि जानाय बायदि नै दानस'गोन जोंना नैनि लिक जाबाय दा नैदों मा खालामदो जोङो जइन खालामदो नैदों मा खालामदो जइन खालामदो होमबा नैनि नैबे मा जाखो दा लिक जाबाय होमबा नेक्स्ट स्टेपाव नैखौ दा एक्सटेन्ड खालामदो माने बारायना होदो नै आंखौ बारायदो दा नैबे जाबाय जोंना मा जाखो दा नैबे हमना ला नैखौ मा होखो आङो ए होबाय नैखौ मा होखो डि होबाय नैखौ मा होखो बि होबाय नैखौ इ नैखौ मा होखो सि आरो नैखौ होबाय नैबे A1 A2 A3 A4 A5 निफ्राय A6 A7 नैबे एक्स होना हमबाय दा नाय नैव जाबाय दिहुननो गोनां माबानो जाबाय आखान्थिया जाबाय नैव A D E सिमिलार ट्रायंगल A B C माने नै मोनसे आखान्थिथामनि जोंनि महरसे आखान्थि दा माबा मोनसे A B C बेनो जाबाय जोंनि आखिनो गोनां आखान्थि दा जोङो बेखौ माबोरै आखिदों बेखौ आलदा पेजाव आं लिरना लाना बुजायनोसै स' आं पस्ट खालामथ'नि लोगोफोर लिरना लाखानोसै नलबा लिरना ला जुदि लिरलांबाय थाबा बुजायलांबाय थाबा बहुत गोलाव जागोन स' लिरखाना लानोसै बेनि उनाव मोजाङै बुजायखानोसै डाइरेक्ट खेबसेयावनो स' लोगोफोर आं लिरखांना लाबाय स' नैखौ आङो बे 2 नाम्बारखौनो एसे मडिफाइ खालामना चेन्ज खालामनाय जादों स' बेनिखायनो जोंना बे दैफोरखौ आं एसे दाना दानसे खालामनाय जाबाय आरो डन्ट वारि आं खुगाजों बुंनो हागोन मोजाङै नोंथांमोना मोजाङै थुकिना लाबानो जाबाय स' दा फार्स्टआव मा खालामगोन जों आगोलनि बायदिनो फार्स्टआव मा खालामगोन ए बिखौ जों बेसेबां सेन्टिमिटार आखिनो लाखो 7 सेन्टिमिटार हांखो आखिनाय जाबाय स' बिनिफ्राय ए बिन्दोनिफ्राय 5 सेन्टिमिटार आरो बि बिन्दोनिफ्राय बेसेबां लानांगोन जोङो सरि नैबे बेसेबां नैबे मा जागोन मा बिन्दोनिफ्राय जागोन नैबे जागोन डि बिन्दोनिफ्राय बेनिफ्राय आरो नैबे जागोन ए डि आं एसे लिरनायाव आगोलनिजों चेन्ज खालामनाय जायाखै नालाय एसे मोनसे जादों ए डि बेसेबां आखिखो 7 सेन्टिमिटार बिन्दोनि जाबाय आरो ए बिन्दोनिफ्राय मा जाखो 5 सेन्टिमिटार आरो डि बिन्दोनिफ्राय 6 सेन्टिमिटार बोरला बोनाय जाबाय आरो बिसोरो मुवा दानो होन्दों मुवा दानगोन बिसोरो इ बिन्दोआव बिसोरो मा बिन्दो दानगोन इ बिन्दोआव दानगोन इ बिन्दोआव बि बिन्दोआव दानसलायो दा जों माखौ जों ए सि आरो बि सिखौ दाजाब दा ए इ आरो डि इखौ दाजाबना जाबाय नै मा जागोन ए इ आरो डि इ नै ए इजों डि इजों मा खालामखो जोङो दाजाबनाय जाबाय दानिया ए बिन्दोनिफ्राय ए एक्स रोदा बोनाय जाबाय आरो ए एक्सनि एक्स रोदानि सायाव A1 A2 A3 A4 A7 बाहागो खालामनाय जाबाय माने 7टा बाहागो खालामनाय जाबाय बिनि उनाव मा खालामखो D A5 दाजाबनाय जाबाय बिनि उनाव D A5 खौ मानो दाजाबखो जोङो मानो होनबा जोंनिया बेसेबां दंमोन 7/5 ना दा गाहायाव जि दङ बेजों दाजाबग्रोयो ओंखायनो बेखौ दाजाबग्रोनाय जाबाय दा बेनिफ्राय मा खालामखो बिनि पेरेलेल बेनिफ्राय A5 D पेरेलेल A7 B माने नैखौ आखिनाय जाबाय पेरेलेल आखिनायखौथ' आं आगोलनो बुजायखाबाय फार्स्ट नैनिफ्राय ओरै लाबाय बिनिफ्राय नैनिफ्राय ओरै लाबाय नैनिफ्राय ओरै लाना बिनिफ्राय ओरै बोबाय बेनिफ्राय नैनिफ्राय बेखौ जुखिनानै बिथिं ओरै जुबाय बेखौ आगोलनो आखिखानाबाय माबायदि आखियो दा बिनि उनाव नै दा BC माने BC पेरेलेल ED इदों Dजों मा खालामखो आखिनाय जाबाय बेखौबो आखिनाय जाबाय दा बिनिफ्राय बेनो जाबाय जोंनो दिहुननो गोनां माबाया दा देयरफर ट्रायंगल A B C महरसे ट्रायंगल A D E थामहिनबा A B C आनो आखिनो गोनां आखान्थि दा जों नायबिजिरनोसै जुदि नायबिजिरनो होयोबा नायबिजिरनो होबानो जाबाय जुदि नायबिजिरनो होआबा जों लोगोफोर नैखिनाखौ लिरना फैबानो नोंथाङा फुल मार्क मोनगोन जुदि नायबिजिर होनना बुंबा नायबिजिरनोसै नैखौ दा नायबिजिरनो होनाय लोगो मा खालामनांगोन जों दा बेखौबो लिरना लाखादों आंनिया दा मा होनांगोन BA7 पेरेलेल D एड नैखौ जों पेरेलेल आखिदों ना आखिखादों स' बिनिखायनो मा जागोन आरो नैसो मोननाया मानो ए आखान्थि बायदि महरसे जागोन मानो महर जागोन ए आखान्थि माने नै खनाजों मा जागोन गोरोब आखान्थि बेबो मोनसे आखान्थि थांबाय बेनिफ्राय नैजों मा जागोन जोंनि आखान्थि नैजों आखान्थि जागोन इनिखाय बिसोर मोननाया मा जागोन जोंनिया बिजोंबो समान जागोन बिजोंबो समान जागोन होमबा बे मोनसे आखान्थि जाबा मा बे मोननै आखान्थि जाबा मा जागोन जोंनिया महरसे आखान्थि जागोन जुदि महरसे आखान्थि जाबा बिनि नै रुजुथायाव जोङो बेबायदि लिरनो हायो बेखौ जों 6 लेसनाव एसे मोजाङै सावरायगोन स' बे चेप्टारनि सोमोन्दै इमान डिसकासन खालामा स' नैबायदि जागोन AD बाय
AD बाय A5 माने सरि AD बाय AB इनिफ्राय A5 इनिफ्राय मा A7 5 नैबे जाबाय नाथाय जों मा आखिदोंमोन नैखौ नैबायदि आखिदोंमोन नैबे A5 आ बेसेबां बाहागो 5 बाहागो आरो A7 A आ बेसेबां बाहागो 7 बाहागो दा 1 आरो 2 निफ्राय जों मा मोनगोन AD बाय AB इक्वल टु 5 बाय 7 दा नैखौ उल्टायना होबाय AB गोजौ लांबाय AD खौ सिङाव लाबाय मा जाखो जोंना AB बाय AD इक्वल टु 7 बाय 5 दा एगेइन आरोबाव नै जों नैखौ लादोंमोन नै आखिदोंमोनना जोङो D जों B C पेरेलेल आखिदोंमोन दा इनि उनाव दा नैबे इसोर मोननैया मा जालायखो आरो महरसे जालायबाय मानो महरसे जालायखो नै ADE आरो ABC नि एंगोल A मा आगोजार खना बेनिफ्राय नैसोर मोननैयाबो जोंना समान जागोन बेनिफ्राय नैसोर मोननैया मा जागोन समान जागोन होमबा जोंना A खान्थि मथे इसोर मोननैया मा जागोन महरसे जागोन दा बिदि महरसे जाबा बेखौ जोङो स्रें रुजुथाव बायदि लिरनो हायो बिसोरनि आखान्थिफोरनि स्रें करस्पन्डिं पार्टनि आखान्थिफोरा स्रें रुजुथाव लिरनो हायो दा बिनि उनाव मा लागोन नैबे 3 आरो 4 नाम्बार होबाय 3 आरो 4 निफ्राय मा जागोन नै AB बाय AD आ बेसेबां 7 बाय 5 होमबा मा जागोन CA बाय EA इक्वल टू CB बाय ED इक्वल टू AB बाय AD इक्वल टू बेसेबां 7 बाय 5 7 बाय 5 AB बाय AD इक्वल टू 7 बाय 5 ना बेनिखायनो जोङो नैयाव 7 बाय 5 लिरना होबाय स' नैखिनानो लोगोफोर बेखिनाखौनो जुदि नायबिजिर जुदि थायोब्ला नैखिनाखौ लिरबाय आरो जुदि होआबा नोंथांमोना टाइम वेस्ट खालामनाङा लिरनो दरकार गैया नोंथांमोना आखिनानै आरो मा बिनि आखिनायनि स्टेपा मामोन बेखौ नैखौदों बेखौदों लिरना होबानो नोंथांमोना फुल मार्क मोनगोन आरो आखिनायखौ नोंथांमोना हाजासे मानि नै कम्पासजों आखिनो नाजा किसु मानसिया स्टुडेन्टफोरा नै जों अखाफोरजों डाइरेक्ट आखिनो हायो बे गोरोन्थि बुंनो थाङोबा नोंथांमोना नैदो हाजासे माने नैदों ट्राइ खालामग्रो फार्स्टआवहाय बेनि उनाव हायाबा नैदों ट्राइ खालामो नोंसोरनि बाथ्रासै बाट नै बे एक्सुवेलि मेन आखिनाय बुस्थुआ नैदोसो आखिनांगौ बेखौ स' बे भिडिअजों नै मोनसे कुइसनखौनो जों डिसकासन खालामना नोंथांमोननिफ्राय बिदाय लायबाय स' जुदि नोंथांमोना जोंनि बे भिडिअफोर होनायफोरखौ जुदि मोजां मोनदोंबा जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो इयुनाव जाहाथे बेबायदि भिडिअ आरो जोंनि बे बर' साबजेक्टफोरखौ जाहाथे गासैखौबो बेबायदि भिडिअ जों दिहुननो हागोन ना नोंथांमोननिफ्राय जोङो माने साहस मोनगोन ना आसा खालामो स' नोंथांमोननि बेखिनिखौनो बुजायनानै दिनै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय स' थेंक इउ फर वाचिं गोजोन्थों लोगोफोर